क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय औवाबारि गामियाव अंगनबादि मिरु लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। 2021-2022 रांखान्थि बोसोरनि गेजेरजों मिरु सरकारनि MGNरेगा बिथांखिनि आवथायाव लुफुंनो लानाय बे अंगनबादि मिरु लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो बावखुंग्रि बियाबनि TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारिया। आङो गिबियावनो फुंबिलिनि नोंथांमोननो गाहामलायनाय बावहरग्रोदों आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा गोबाव बोसोर नैबे औवाबारि जे अंगनबादि सेन्टार दङमोन दिनैसिम बिल्डिं लुफुंजायाखैमोन। बेनि थाखायनो दानि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा जोंनि गामियारि बा रुरेल इनफ्रास्ट्राक्चारखौ डेभेलप खालामनो थाखाय मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि गेजेरजों माखासे जौगाखां खामानिफोर मावनो बिथांखि लानाय जादों। बेबायदियैनो 2021-22 रांखान्थियारि बोसोरनि जे MGNरेगा आसनिनि गेजेरजोंबो जे जोङो गामियारि ओनसोलाव जोङो पार्मानेन्ट एसेटफोर जोङो खामानि मावनो हायो। बेबायदियैनो जोङो प्रायरिटि हिसाबै मोनफ्रोमबो BCDCआव जायफोर सेन्टारफोरा सिगाङावनो गनायथि जानाय दिनैसिम बिल्डिं जायाखै न' गैजाया बेफोरबायदि सेन्टारफोरखौ जोङो बिल्डिं लुफुंनो थाखाय जोङो थांखिजों दिनै औवाबारि BCDCनि सिङावबो जोङो औवाबारि गामिनि जे अंगनबादि सेन्टार नैबेखौ जोङो 2021-22 रांखान्थियारि बोसोरनि गेजेरजों बेखौ सेंसन खालामनो बा जोङो सेंसन मोननो हाबाय आरो दिनै बेखौ जोङो लुफुंनो थाखाय जोङो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। खोब गोजोनथाव आसा खालामदों जोंनि गामियारि ओनसोलाव जायफोर जोंनि इयुन जोलै फंबाय बिनानाव फरायसा उन्दै गथ'फोरनि जे मोनसे स्कुलाव थांनायनि सिगां जे बिथांमोननि जे फोरोंथाइ आखल आखु गियान जे फोरोंनो थाखाय जे मोनसे सरकारा जे अंगनबादि सेन्टार होननानै जे थांखि लानाय जादों। बे हिसाबै आसा खालामदों नैबे बिल्डिंआ लुफुंजायोब्ला जोंनि नैबे औवाबारि थुरिबारि ओनसोलनि उन्दै गथ'फोरा बेहाय स्कुलाव थांनायनि सिगां जे जों सोलोंनांगौ माखासे आयदाफारिखौ नैबे अंगनबादि सेन्टारनि गेजेरजों मोजां जोङो सोलोंनो हागोन होननानै जोङो आसा खालामनो हायो आरो नैबे इयुनाव जोंनि बे ओनसोलनि फरायसा फरायसुलि गथ'फोराबो जौगाखांगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। बेसेबां दिनैनि अंगनबादि सेन्टार नैबे अंगनबादि सेन्टाराव गासै 10 लाखनि एसे खम 9,99,000 बे हिसाबै जोङो मोनफ्रोमबो सेन्टाराव बा जोङो बाजेट हमनानै सेंसन खालामनाय जादों आरो दिनैहाय बियो आसा खालामदों नैबे एमाउन्टनि गेजेरजों नैबे बिल्डिंआ मोजां लुफुंजागोन होननानै। नोंथांनि मा प्रसेसआव दं? जोंनि BTC सरकारनि जे जोंनि जौगाखां खामानिफोरा जोङो जेरैबायदि जोङो नुगासिनो दङ बे हिसाबै जोङो गोबांथार जोङो दासिमाव मावफुंनो हायाखैबाबो फारि मोनसेनिफ्राय मोनसे हिसाबै जोङो प्रायरिटि हिसाबै जोंनि लामा लुफुंनाय आरो स्कुल बिल्डिं बाउन्डारि लुफुंनाय बेफोरो जोंनि BTC बा BTR ओनसोलाव जोंनि बावखुंग्रि बिजाबावबो बेयो जाफुंगासिनो दं होननानै जोङो नुगासिनो। जोङो गोबां आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बावखुंग्रि बिजाबावबो सोलोंथाइ बिथिं होन आबाद बिथिं होन फारफ्रोम बिथिङावबो जोङो जौगाखां खामानिखौ जोङो मावफुंनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन।
गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 995485252 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।